कौन है ये लोग? कहां से आते हैं? सल'गबर जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा गाज्रि आखल आखुफोरखौ गारनो हाया नामा? नुबाबो इसोर मानो नुयैबायदि थायो? फेसबुक WhatsAppफोराव इसोर बेसेबांबा नुयो, थेवबो इसोर गाज्रि खामानि मावनोसो लुगैयो लोगोफोर। गाज्रि खामानि मावगोन, इदि मुगै जागोन, इखौसो मोजां मोनो नामा बिसोर बै दानि खायसे बर' सिख्लाफोरा लोगोफोर? बिदि बुद्रु जादो, सोरबा जादो मिटिं खालामनानै रायजादो बुजादो, इखौसो मोजां मोनो नामा? इखौनो लुबैयो नामा बै खायसे बर' सिख्लाफोरा लोगो? स' लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दांबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर।